मा बानायनो नागिरदों नोङो? मोदोमफुल। हा? मोदोमफुल। दे बानायलाय। जाबाय? जाबाय। आरो एम्बु बानायना देखायनो। मा बानायनो नागिरदों? एम्बु। हा? एम्बु। आच्छा बानायलाय दे। नै एम्बुआ नै। र' मोजां जायाखै। दे। नै एम्बुआ बारबाय। आइ। दैयाव थांदों नामा? दैयाव बारो आरोना। लेखाजोंनो नोङो एम्बुखौ बानायनो रोंदों ना? आरो बे बिबारमोन ना? बिबार। नों खै बोसोर जाखो? 7 बोसोर। 7 बोसोर जाबायना नोङो? 7 बोसोराव बेफोरबायदि खामानिखौ मावजेनदों आरोना? सोरनिफ्राय सोलोङा नोङो? फोरोंगिरिया खोन्थादों नोंनो? मा थाखोआव फरायो नोङो? थाखो 3। थाखो 3आव फरायो। आरो मा बानायनो रोंबावो नोङो? फुल, बाकस, एम्बु, बहिला। आं बेनि उनाव साबसिन बानायनो नाजागोन। आं गावखौ मोनदोंलै! आं मेगनखौ खुलुमखाबाय। गगा मोनदोंलै! आं गगा मोनदोंलै!